दे सलब तुजाक एसे डेन्जार स्टाइलाव न'खौ गोजौ दिन्दां दां खाना लानानै होख्लायबाय दं दा जोङो इयाव दा बोरमाखौ माने सेलायजोबनानै माने जालायनोसै आरोना दिनै बोरमा मासे जालायनोसै दा सेलायगासिनो कि बरियानो सेलायगासिनो सानैया ओमफ्राय आं आरो नायगासिनो दं बै खाथियाव थानानै माने बरियासो सेलायगासिनो नै बेदरा फैलायबाय जोंना जानायनि सिगां बरियानो थुखैबाय आरोना जोंना फुराया आदैया बरियानो नै थुखैगासिनो जानायनि सिगां माने सुना लाग्रोबाय आरो साफानो माने सुना लाग्रोनानै गोदासिगोन आरोना बेखौ नै दसेनो जोबो संनो रोंबा ना रोंबा दसेनो जोबो ना हाखावनो लानांगौ सन खालामदो होबाय नुदो नै रोंगानो सं उदैया सिङाव लद लद उलमायलायदोलै मगना साबि सेकेन्ड जायाखै खोमालै गिलास नांगोन आफि एसे बरनाव थुनाय बारा ओंखारनाय नङालै ना खम हामजायोना दायो लाबोबाय आङो जेंगायाव दाननाय बेदरखौ एवनो पियासखौ एवना लाग्रोसै सिगां पियासखौ होना लाबाय आं पियासखौ एवग्रोबाय दं आरोना ओमफ्राय बेदरखौ होबाय दा बेदरखौ एरगासिनो दा एरनानै फोराननानै लागायलायबाय नै बेदरा एखेबारे गोदौगासिनो नै दा सारायाबो मा गोसोम सोम जाजोबखो बेदराबो गोसोम जाजोब्बायलै मोनबाय नै बेदरा नै जालायनोसै आरोना दिनै बोरमा बेदर एवखांबायानो नै एवनानै पुरा रेडि जाबाय आरोना लाबायबो आं नै प्लेटाव बरियासो जानोसै आरो दैखौ माने जानो गोसो जाखाबाय दंखौमोन ओमफ्राय दिनै ग्रोब जाहैबाय आरो टाइमजों मिलायबाय नै जालायनोसै लोगोफोर दंफायो आरोना नै आं नेवदो दै इखो आं नेवदो ओमफ्राय टेस्टि जाखादो बोरमा बेदरफोरा मा जायो माने एवबाथाय हारा हारा बिदि नुयो आरोना बोरमाखौ खिन्थु जानांगौ आरोना अलप माने गेस्ट्रिक सेस्ट्रिक बारा जानो नागिरा आरो बाराबो जानाङा ओरैनो नियमनि आन्था जानांगौ आरो खिन्थु बेस्ट आरो बोरमा बेदरफोरा बेस्ट ओमफ्राय जाया दै गथ' फिसाया ओमफ्राय जाया नाबो जानो नागिरा बेदरबो जानो नागिरा जों गारनायाव गैयालै ना इसोर गारनायाव गैया ना नोंलाय नों मा जायो खोथानाय मा जायो नोङो मा जायो खोथानाय ना बेदरसो जाया दाउ बेदर जायोनो जोंलाय सब जायोलै सुजितनि न'खाय मा जादों जोङो बोरमालाय माबालाय अमालाय बयलारलाय नालाय सब होख्लायखायो नै टेस्टि संख्रिया एसे बारा जादोंलै सुजित संख्रिखौ एसे बारा होफ्लांदों र' संख्रिया एसे बारा जाबाय आरोना थेवब्लाबो जायो जानांगौ
बोरमा बेदरफोरा दामखौ मिथिखायोआनो बेसे बेसे 700 800 गाहाम थाङो लुगैयाखै नोङो आं लुगैयोलै